बा थिफुदला लेबेलानो लाजाया माबा मोनसे बाथ्रा बुंनाय थिफुदला हा बेफोरबायदि थिफुदलाया सोलिया जेखियानो जाया मानो 2025आव गबिन्दआ जेराव टिकेट होयो उफ्रियाबो बावहाय हैगोन नोंनि हेंथायै नोंनि भटखौ 100थाब्लाबो जों बोखावगोन। रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आरोबाव माखासे भिडिअ लानानै फैबावबाय स' रायजोफोर गिबियाव आङो चन्दन ब्रह्म सार आरो हाग्रामा महिलारि सारनि भिडिअखौहाय नोंथांमोननो दिन्थिनो सानदों नोंथांमोना बे समाव खोनासंब्लानो जाबाय। चन्दन ब्रह्मथ' हिथ' जाम्बा थाखक हि इउपिपिएलथ' थाखक এই চন্দন এই এফচি অফিসত ফাথৰ মাৰা মানুহ এফচি অফিসত মাল খাই পেলাই কিমান বাৰ ফাথৰ মাৰিছে जाम्बा दुर्बल बायदि बायदि बेफोर हामा बेबायदि खोथा बाथ्राया जोंनि समाजाव मोजां लाबोआ जोंनि इयुन जोलै गथ' गथायफ्रा मा सोलोंगोन दा गावनो बोरै सियान जानो हायो जोंनि बड'लेण्डआव बेसेबां जों मानसिफोर दं बुद्धिजीबीफोर दं इन्टेलेक्सुवेलफोर दङ बेसेबां दङ जोंनि साहित्य सभानिफ्राय आरम्भ खालामनानै आरो बेफोराव जोंनि गागि आफादफोर इन्टेलेक्सुवेल डक्टर प्रफेसार इन्जिनियार बायदि बायदि दं खिन्थु गोरों मानसिया मालाबाबो बिदि बुङा बेखौथ' जों बयबो बुजियो। अबसे हाग्रामा महिलारि सारा गावनो लाजिनांगौ दे चन्दन ब्रह्मजोंहाय थाफानानैहाय बाथ्रा बुंदों होननानै दासान्दि रायजोफोर चन्दन ब्रह्म साराबो बिपिएमआनो खामोन आरो खाम्फा बरगयारि साराबो बिपिएमआनो खामोन। बे समावहाय चन्दन ब्रह्म सार आरो खाम्फा बरगयारि सारखौहाय हाग्रामा महिलारि सारा दिनैनि समावहाय सोंखारिनो लाजिनांगौ मानोना सिबआ गावसो दैदेनग्रायाबो गावसो हाग्रामा महिलारि सारानो सिब आरो चन्दन ब्रह्म सार खाम्फा बरगयारि सार जेसेबांनाखि हितेश बसुमतारी सारमोन आरो गोबां दङ बिसोरखौ दैदेनग्राया हाग्रामा महिलारि सारसो बबेयाव गाज्रि मावदों बबेयाव मोजां मावदों बेखौहाय नायग्राया गावनियावसो दायित्व दङ गासैनिबो साबिया गावनि आखायावसो दा बेफोरखौहाय बुङोब्ला हाग्रामा महिलारि सारासो जोबोद लाजिथावना बै गारबोनाय बोसोरजोंहाय सरजाबफानानै नायोब्ला दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बख'यैयासो मोजांमोन हाग्रामा महिलारि सारनि थाखाय ना मा बुंनो रायजो राजा नोंथांमोन दिनै जायफ्रा हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोनदों बिसोरो मालाबा गोजोनखौबो मोजां मोनखाया असान्तिखौसो मोजां मोनो बिसोरो दा जों बेखौनो बुंनांगोन रायजोफोर बे समाव आं बुंगोन रायजोफोर आङो गिबियावहायनो खाम्फा बरगयारि सारनि मोनसे इन्ट्र' होनानै होखादों बिपिएफ पार्टिया दावदै गला बे दावदै गला सोदोबा इउपिपिएल पार्टिनिफ्राय नङा दे गिबियावनो बे दावदै गला सोदोबा बिपिएफ पार्टिनिनो मावथिफ्रानो मख'जेनखादों बेनिफ्रायसो बियो गोसारदों। बे समाव जों खोनासंगोन एक्स एनडिपि आदा अफ्रि दैमारि आं बे भिडिअखौ लाबोनो सानदोंमोन मानोना टिकेट होनायनि समा जोबनानै थांबाय नमिनेसनबो गथायखांबाय केन्डिडेटआबो जाजोब्बाय नाथाय आदा अफ्रि दैमारिनि टिकेटआ बहाथो आदा अफ्रि दैमारियाथ' बुंदोंना जेराव गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा गेलेगोन बेयावनो आंबो टिकेट होगोन गेलेगोन होननानै बहाथो ना एपिपि पार्टियाव मोनदों ना बिपिएफ पार्टियाव दङ ना कंग्रेसआव दङ ना बिजेपियाव दङ ना बबेबा मोनसे अपोजिसन पार्टियावनो दङ ना तृणमूल कंग्रेसआवनो दं माथो जेरावबो गैया ना नोंथांमोना मोनदों नामा आदा अफ्रि दैमारिनि टिकेट बिथांनि नाम बबेबा टिकेटआवहाय लिस्ट दङ नामा आंथ' नुवाखै रायजोफोर आङो गासैबो जेसेबांनाखि जोंनि बिटिआरआवहाय काउन्सिलावहाय इलेक्सन गेलेगोन बिसोरनि मानसिनि नामखौ नायजोब्बाय जोंनि चिरां जिल्लानि सिङावहाय आङो नायजोब्बाय गासैखौबो गासै एप्लाइ खालामग्राफ्रा 384 सामोन नाथाय बिनि गेजेरावहाय सानै रिजेक्ट जादों नोंथांमोना नुखाबाय सानै रिजेक्ट जानायखौबो दा 382 सानि जायगायावहाय आदा अफ्रि दैमारिनि टिकेटआखौ आं जेरावबो नुवाखै ना नोंथांमोना नुदों जुदि नुदोंब्ला कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय जाहाथे आंबो भिडिअ बानायनो हायो आदा अफ्रि दैमारिखौ सापर्ट खालामनो हानाय बायदि
बे समाव रायजोफोर गामियारिनि सासे बोराइसा बैसोआ मा बुंदों नोंथांमोना खोनासं। आं सासे 65-70 बोसोरनि सासे बोराइसा मानसि हा आं जेखौ बुंगोन बेखौ सैथोखौनो बुंगोन आं दिनै इउपिपिएल जिनाखि प्रमद बर'नि नीति आदर्श ओरैबायदि मोजां बिथांनि सरकार सालायनाया दा बेनिखायनो आंबो गोदोनिफ्रायनो इउपिपिएलआव खामोन खिन्थु बिनि गेजेराव दाखालिसो नांगाल पार्टिया आंखौ किसु थाखा होनानै लांनो नागिरदोंमोन खिन्थु आं थाङाखै दिनै 10,000 20,000ब्लाबो नांगाल पार्टियाव आं जिन्दगि थांनो हानाय नङा आरो बिथांमोननि कर्म बिथांमोननि मावनायखौ जों गोदो नुबोखादों दिनै जानालि गावनि आंनि बिबथिनि फिसाला बलेन्द्र नार्जारि मा होनो बिपिएफ सरकार दाजानाय समाव बिथांखौ नायगार गावथारदों आरो बिनिफ्राय नैबे कुसुबिल गामियावनो आंनि बिबनाय गफि नार्जारि बेखौबो बेल्टियार आर्मि होसो बुनानै बेनेटजों सुदों बेनेटजों सुनानै दा बे थैनानै थांबाय बे हिनजावा रान्दि जाबाय बेनिफ्राय सानै गथ'आ मावरिया जानानै दङ बे सैथो दे जों बेनिखायनो बयबो मा होनो जोंनि इउपिपिएल सरकारखौ अरायदिन नागारनो हानाय नङा आरो अरायदिन जोंनि नैबे जुमदर समस्तियाव जों बयबो रेडि सरनजित बसुमतारीखौ देरहाहोनो थाखाय जों बयबो रेडि बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। थार बाथ्राखौनो बुंदों गारबोनाय 19 बोसोरावहाय मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफ्रोमबो गामियावहाय हुलुस थुलुस बुख्रुब सुख्रुब सोरखौबा बुथारनाय सोरखौबा गावथारनाय सोरखौबा बुख्रुब सुख्रुब खालामनानै गारबोनाय बे जाथाया जादों। जेसेबांनाखि 25-30 बोसोरनि बैसो गासिबो मिथिगौ 10-15 बोसोर बैसोनि मानसिफ्रा मोनथिस'वा जानो हागौ नाथाय बिसोरबो जुदि मोनथिनो गोरोंब्ला बिसोरनि गोसोआबो मोजांब्ला आजिखालिनि समावहाय ससियेल मिडियानि जुग नाय फेसबुकआव नाय इउटुबाव नाय ससियेल मिडियाआव नाय अब्लानो मिथिगोन जारिमिना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय नंखाय बाथ्रा बुंनानै फोसावग्रा बिपिएफ पार्टिखौहाय सापर्ट खालामनानै बर' हारिखौहाय अलखदाव खोख्लैनो दासान जों बयबो मिथिगौ मोनथिसेयावबो जुदि मोनथिया बायदि खालामोब्ला गाव गावनो आरोबाव खैफोदाव खोख्लैनानै लाबावनो गोनां जागोन। जों नुदों दिनैबो इउपिपिएल पार्टिनि इएम रन्जित बसुमतारी सारखौहाय गोबां नारसिनदों खाम्फा बरगयारी सारखौहाय गोबां नारसिनदों नाथाय रायजो राजाफ्राथ' बेखौहाय नागाराखै रायजो राजाफ्रा अननाय होदों नाय ओरैबो खैला मैलायाव मालिबिथा ओनसोलावहाय चिरां जिल्ला गसाइगाव मोनफ्रोमबो जिल्लायावनो ग्रोम ग्रोम हाबदों नाथाय बिपिएफ पार्टिनिया बिथांमोना हाबनानै लाबोनानै सोफैदोंब्लाबो अखानाय सानसे साननैनि गेजेरावनो फिननाय होजादों फोरमान होजादों थगायनानै लांदों मादों होननानै खोन्थाजादों बेसेबां लाजिसिंसिं नायदो नोंथांमोना नैबे सासे मानसिखौहाय इउपिपिएल पार्टियावहाय हाबज्रांफैबाय हाग्रानि जुनार बुथारफैनायनि उनावहाय दा नायदो माबायदि अबस्था बिसोरबायदि मानसियासो बिपिएफ पार्टियाव सोलियो दा बिसोरबायदि मानसिनो इउपिपिएलआ जायगाबो होखा थां हाबफै नो प्रब्लेम नों थां नाजावगोन नोंनि गोसो बायदि बेबायदि मानसिखौहाय खुनु खामानियावहाय फैगोन होननानैहाय इउपिपिएलआ माब्लाबाबो साना दानिया रायजो राजा नोंथांमोन कमेन्टआव आङो नुनो मोनदों माखासे मानसिफ्रा सानजाहा सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजाफ्रा सासे सानै मानसिफ्रा हयथ' सानदों जानो हागौ जोंनि जायगानि मानसिनि केन्डिडेटखौबो खोन्थाला मोजां जागौमोन प्रेस मोसाहारि सरन बर' निलुत स्वर्गियारि आरो रुजुगोरा मोसाहारि बिथांमोननि नामफोरखौबो आरो नङाब्ला हुदुक दैमारिमोननिखौबो खोन्थाला मोजां जागौमोन होननानै सानदों जानो हागौ ना आरो बुंखादोंबो धोनस्रि ओनसोलनिखौबो खोन्थायोब्ला मोजांमोन होननानैहाय बेनिखायनो आं आरोबाव दिनैबो लानानै फैबावबाय बे डिटेल्सखौहाय जायफोरखौहाय जोङो सिनायो मोनथियो मोजाङै बिसोरनि अब्ला फै जोङो फरायनानै नायनोसै नोंथांमोनाबो फरायदो स्क्रिनाव नायदो गिबियावनो आङो नै प्रेस मोसाहारि सारनि डिटेल्सखौ होनो सानदों नोंथांमोना नायदो प्रेस मोसाहारिहा बेसेबां हेन्ड केस दङ बिथांनि आखायाव दङमोन जाहैबाय 5,32,190 रां आरो बिसिनि आखायावहाय 30,000 दा प्रेस मोसाहारि सारा बेसेबां फरायनाय
बिथाङा HS पास। नैथियाव फैदो सरन बर'। सरन बर' सारनि आखाइयावहाय रां दङ जाहैबाय 3,37,537। बिनि बिसिनि आखाइयावहाय गैया। दा सरन बर' सारा बेसेबां फरायनाय? बिथाङा मेथामेटिक्सआवहाय मास्टार आर्ट्स। दानिया UPPL पार्टीनिफ्राय गिबि सिनथारावहाय रुजुगोरा मोसाहारि सार। दा रुजुगोरा मोसाहारि सारनि आखाइयाव बेसेबां रां दङ बेखौबो आं खोन्थानोसै, नोंथांमोनाबो नायदो। रुजुगोरा मोसाहारि सारनि आखाइयाव दङ जाहैबाय 5,34,184 रां दङ। बिसिनि आखाइयावहाय 50,000 रां दङ। आरो रुजुगोरा सारा बेसेबां फरायनाय? बिथाङा HS पास। आरो निलुत स्वर्गियारि सारनि आखाइयाव बेसेबां रां दङ? निलुत स्वर्गियारि सारनि आखाइयाव रां दङ जाहैबाय 3,62,800 रां। आरो बिसिनि आखाइयावहाय 1,74,800 रां। दा निलुत स्वर्गियारि सारा मा फरायनाय? बिथाङा जाहैबाय सासे डक्टर डिग्री फरायनाय फिल'सफियावहाय। बे समाव आङो आरोबाव नोंथांमोननो खोन्थानो आखायाव लादों APB पार्टीनिफ्राय हुनुक दैमारि। बे हुनुक दैमारिखौ पार्टीयाव गुबुन नाम बुङो जानो हागौ, नोंथांमोना सावगारिखौ नायनानै लादो। बिनि मेन नामा हुनुक दैमारि। दा बिथांनि आखायाव रां दङ जाहैबाय 5 लाख रां। आरो बिसिनि आखायावहाय 10,000। दानिया हुनुक दैमारिया बेसेबां फरायनाय? बिथाङा BA आर्ट्सआवहाय, बेचलर आर्ट्सआवहाय बिथाङा BA। दानिया रायजो राजा नोंथांमोन, आङो आरोबाव चिराङावहाय सासे BPF पार्टीनिफ्राय खोन्थाबावनो सानदों, जायखौ जों बयबो सिनायो, BPFनिफ्राय मुंदांखा चिरांनि। दा बेखौ खोन्थाबावगोन आं। जेम्स मोसाहारि। जेम्स मोसाहारिनि आखाइयावहाय गासै 6 लाख रां दङ आरो जों। बे हेन्ड केस दै। आरो बेंकआवबा बेसेबां दङ मोनथिया। जेम्सआ BA पास। जोबथा रायजोफोर दे, जाय आइजोखौहाय बावखुंग्रि बियाबाव रनजित बसुमतारी सारजों बादायज्लायगोनखौ आङो बै समावहाय बुंदोंमोन, नाथिकी माने बेबायदि हिनजावखौहाय लिडार दोनथावना नङा होननानै। थारैनो बे हिनजावा रनजित बसुमतारी सारजोंहाय रुजुजाथाव नङा। साननाय हनायावनो बुं, गियानावनो बुं, फरायनायावनो बुं। दा उदांस्रि नार्जारी बे आइजोनि फरायनाया बेसेबां आरो बिनि आखायाव बेसेबां रां दं बेखौहाय आं दिन्थिनोसै। उदांस्रि नार्जारीनि आखायाव राङा दङ जाहैबाय गासै 1 लाख रां। आरो स्पर्ट्सआवहाय दङ जाहैबाय 50,000। हौवानाव जानो हागौ, नङाब्ला सोरनियावबा जानो हागौ 50,000। आरो उदांस्रि नार्जारीया बेसेबां फरायनाय? हयथ' नोंथांमोना गोथौ फरायदोंबो सानदों जानो हागौ, गोथौ फरायदों सानदों जानो हागौ। बिथाङा आन्डार मेट्रिक पासबो नङा। बिथाङा मेट्रिकखौनो मोनहैयाखै, यानिखि 10नि लेखाखौनो फरायहैनो मोनाखै। क्लास 9। दा साननानै नायदो, बेखौ आं सानदों जेन'बा पलिटिक्सआवहाय क्वालिफिकेसन रोंगौथि गैयालाबो सोलियो खोमा, नैबेबायदि सानदों आरोखि आङो बेखौ नायनानैहाय। बेथ' क्लास 9 बावसो। आरो चिराङाव सासे दङ क्लास 8ल'। दा बेफोरखौ नायोब्ला आरो एसेबां क्वालिफिकेसन नांलाया खोमा। नाथाय क्वालिफिकेसन दाबो नांगोन। क्वालिफिकेसन गैयाला माब्रै नोंलाय रायजो राजाफोरखौ सामलायनो? दे बुंलाय रायजो राजा नोंथांमोन, एसेथ' रोंनांगोन। दा बे क्लास 9 गियान लानानै, क्लास 8 गियान लानानै बेफोरबायदि जानला मोनला बाथ्रा बुङोब्ला होमब्लाथ' रायजो राजायाबो गनायनाय नङाना। बेथ' साननो गोनां बाथ्रा रायजोफोर। बेखायनो आं बुंदों, उदांस्रि नार्जारीया रनजित बसुमतारी सारजोंहाय फेर फाथिनो हाया आरो आसुगुर गावगासिनोबो बिथाङा रुजुजाया होननानै बुंबोदों आङो। अब्ला रायजोफोर गोजोन्थों, जायफ्रा आंनि बिदिखौ जोबजासे नायबाय। गोरोन्थि जादोंब्ला सुद्रायनानै लाब्लानो जाबाय। बर' हारि जै जाथों, जय बर' हारिनि।